Everyone, good morning. Lwgwpwr ओंखारलायबाय नालाय देलायनानै स्कुलाव हाजोखौ दोनलांसैलाय स्टार्ट खालामलायबाय नायफालांबाय थादो गाइसमोन मा ससे थाबायनांगौआ थाबायनो नागिरा नै बाम जानोसो नागिरो बावबाय थादो गाइसमोन मामानायखौ भिडिअखौ स्टार्ट खालामसै स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे खोथा भिडिअखौ स्किप खालामना लाबाय गाइसमोन देग्लाय बैसागुआव नोंसोरा माबायदि फालिगोन गाइसमोन जोंनियाथ' माबायदि जागोनथाय बुंस'नो हाया जाब्लासो नुगोन आरोखि ना आं शेयार खालामगोन नोंसोरनो हागौमानि बैसागु बोथोरनिखौबो स' लोगोफोर बिदिब्ला नायफालांबाय थाबानो जाबाय जोंजों स्टार्ट खालामनानै थांफाबाय थादो मानो थांगोन लाखो बैसागु एडभान्सनि स्टार्ट होखाबाय आयु मालायसो बिनानाव नै गथ'आ नै लाखुमारा बेदर जाग्राफ्रा जोंना बैसागुआ नांजेनबायानो गाइसमोन हाय हाय बेवहाय मा फानहैनो गावबागाव बाहाग खय केजि गोलैखो 4-5 जानोना 5 केजि गोलैबा मालाय खरस खालामनो ओंखारसै बैसागुनि गाबोनथ' सोलाबलाना गाइसमोन फैसानि जिर' बेलेन्स जानानै दं नै खायसे फैसाला दा एख'ना लांसैलाय नायफालांबाय थादो गाइसमोन ना मानो एसे साइज नुनायनि गोजौगान दा नै आंनि सिन्देला गाइसमोन जाम्बि नालाय गिदिर बानायनो रोङाखैनो नै बियो फोरोंबाय आङो रोङारा फाग्लासो नायफालांबाय थादो गाइसमोन जोंबो थांगासिनो दं आधार कार्डजों बख'नोसै जोङो नै नों बेसेबां सोयो बाजै नों बेसेबां सोयो आसोबा नङा नों बेसेबां सोयो फुदों नै गाइसमोन गाबोन खानानै औ बे बोसोर गोदानखौसो माबानाय जाबाय नालाय संक्रान्तियावनो जानांगौरा गाइस गस्ला नायनांगौ दा गोजाफै नायनांगौ नो मोजां दख'नाया बाजाराव बेरायलायबाय जोंहा सनालाय नायलायनोलै मालाय गाइसमोना गाइस खुलुमबाय बैसागुनिल' खालि गाइस खोन्थाना मा नामलाय हायलाय गाइस खुलुमबाय नैबेखौ बराय हरबाय मा खावदो सर खरिस मानुला
बैसागु माने बिसिफोरा सिखानायसो लिपस्टिक लानांगौ आहा गाइसमोन लिपस्टिक गैया दखानदारिखौ खेबा जायो नै देनजार दामि दख'ना दं मालाय आब'नियाव दानायनि गोजा लकेल मानो थाफैदों बाव सावमिन जानो नागिरदों गासिनो दानदों बिदिखौसो नायो मालाय नै टाइम हरदोब्रा ओइ मबाइला लाबोलाय नोंसिना जुमाय सोनो बथल लादों नै लोगोफोर दै बथलाव सोनानै दोनहैनोसै जोङो नै बैग्रि बाथोन जानो नागिरदों जा मा जागोन मा जाया मोनलाबायथारदों सावबा दं गेलासावसो देदों ओमफ्राय सिनि जाग्राफ्रा नै सिनियानो जाबुं जाबाय मिस्थि मोनजाफेरै फिसाफ्रा बोरो मोसौआ लायलायबाय हनै लायलायखाबाय हनै बे आइ गाइसमोन बाजै मादै गाइसमोन जोङो दा मानामुनि बायदिसिना गोखा गोखै गाबोननि थाखाय खांखानो फैबाय आरो बेलासिबाय खांखानानै दोनसै जा हायो दिनै जागोन मोनो बेखौ ओमफ्राय माखासे बाद बाखिखौ गाबोन नागिरफिनसै आरोखि ना खाथि खालायाव दंखायो दा जोंनो नांगौ दाउ फेन्दा ओमफ्राय इलांसि ओमफ्राय मानामुनि गिदिर फिसा खिफि बेन्दों ओमफ्राय लाफा सायख' बुरि थख'आनो नेया ओमफ्राय मा होनो गारला लावथि ना मा होनो ए ज' लोगोफोर बिदिब्ला स्टार्ट खालामसै ना मा होनो दफायबाय थादो जोंजों गोखा गोखै खानायाव संनायखौबो लाबोगोन दे गाइसमोन आङो संनायबो लाबोगोन नायनो इन्टारेस्टेडबा जोंनि भिडिअखौ स्किप खालामालाबानो नायफालांबा थाबानो जाबाय गाइसमोन जोङो दा थास' बिसं ओमफ्राय थास' बिसंखौ होगोन ना नागिरनोसै जाखौ मोनो बेखौ लांसै आरोखि ना खारौ खान्दाया न'आवनो दङ बैलाय थाराया मेरला दं ना एसे देखायनोसै नोंसिनो जों दा मा खालामनानै मोनलांगोन बेखौबो नोंसिनो शेयार खालामसै आरोखि ना गाइसमोन स' नायनो इन्टारेस्ट नायलांबाय थाफादो जोंजों गाइसमोन थाराया फैबाय जाबि बिबाजै बिबोनां बाजै बियो सिनायनानै ला गाइसमोन सोर सिनाया फैसा उन्दैसिन दे खिन्थु थाराय बागान जोबनाय गाइसमोन
बिदिनो लाजोबजायो एफा फिसा फिसाखौ लायो नामा जा मेंबाय गासिबो खारबोदों फाथो बारि रायहरदों मैया रायहरदों जोंखौ गाग्लिबोनायनि थाखाय नायाव फोरोङो बिदिनो मना लादों जि मेंबाय आङो खस्था गैला गासिबो दैया देनजार मोजां स्राय स्राय बुहुर होनो नामा बाजैखौ बुहुर दै होनो लोगोफोर बेखौ जोंनि न'नि सोनाबा ओइजों ससे थांबानो आमलाइगुरिखौ मोनहैयो आरोखि ना ओमफ्राय ओरैनो जोंनि गामिया ओइ आरोखि ना गामिया जोंनिया जोंनि नुहुरनाया ओमफ्राय दा लोगोफोर नै सान हानोसै गाइसमोन आरोखि ना गाइसमोन साना एसेल'सै दोबैनो लोगोफोर जोङो दा मैगं खानाया नागिरगासिनो हाग्रासो आरोखि ना गोथै बारियावसो दङ दे जोङो गोथै बारियाव जोंबायदि सोर गोथै बारि बेरायनो हायो नोंसोरो गाइसमोन लालाय थिदों आङो दा खाखांबा देखायसै माथो जाबाय थादोंरा बे सैमायालाय गिदिर ओंखारदों गोलाव आरो नै बेखौ मा होनो गाइसमोन माल बायदि लादों नै माने दाउनि फेन्दानो बियो दाउ फेन्दा सोरबा सिनाया दे मानसिफ्रा दाउ फेन्दा ओंख्रि होमबालाय दाउनि फेन्दाखौसो हाखादों सानो गोमारो नङा लोगोफोर मैगङाबो नाम दङ गोदो गोदायनि आबै आबौमोनहा दोनलांबाय नालाय दा जोङो बुङाबा जाया आरोखि ना हाग्रा एखेबारे नागिरखाव जों गामिया जोंनि आमाइनि आरोखि दुब्लि गेजेराव बिसनिया बेसे समायना जोंनि गामिया दुब्लि बारियाव ला खोनोसै जाया लोगोफोर गाराङानो एखेबारे गगामोनानो गाज्रि जादों मा खालामबावनांगौ खोन्थाहरलाय लोगोफोर कमेन्टआव मा खालायनांगौ आंनि गारांखौ जि गाज्रि जाबायना मोजांखौनो खोनाला माने आं आंनि माथोखौनो जि गाज्रि खोनायो गाबनो गारनो दुखु मोनो बोसोर गोदानावथ' आङो रंजानोनो हानाय नंला गारांनि थाखाय लोगोफोर देखायगोन दे बैसागुआव मोसानायखौबो जों गामियाव माबायदि फालियो एबा जे लांसिखालाय खासिगोनलाय बे आजिनायखौबो लानांगौ बाजै खाबाय नै आजिनायजों दङ मा होनो इलांसि खाबाय बाजैया आङो लाग्राल' आङो खादों आरो एसे एनै खानायखौबो खायाखै बायदि मोनदों बुरजा लांफानोसै बुरजा मा दङ लांफानोसै आरोखि फैबाय जोङो हाग्रा बारिनिफ्राय एखेबारे गिदिं गेलेनानै देखायनाय सोर बेबा बे सोर बेबा जिबौ ए लोंनाय मान्दे गाइसमोन मान्दे खावदोंसो खाबाय
बिजौ बिजौसो खायो जाबाय दा खाबाय नै मोनागुलायबायनाय गोखा गोखै खांनाया माखासे गाबोन एसे खांसै फुङाव नयथाल' हा नयथाल' जायो नामा फाथो गोखाफ्रालाय फाथो गोखा गिदिर दङलै र' बख'नानै सानाबा जाया मेला दंसैलै एसे बुरजा जाबाय आं दहाय 11टा 12टा हिसाब लाहरदों आजिनाय दं इलांसि दं ओमफ्राय मा होनो थास' बिसं मोनाबाय नै लोगोफोर बिबार बारनायखौनो लाबोबाय जोङो नागिरबाबो मोना खिन्थु बयबो नागिरजोबदों मालाय फाननो थाखाय फानोबो खुन्थाइ नाराबो लाबाय नै